खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार नायग्रा गासै साफ्रोमखौबो। आं दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय एक्स एनडिएफबिफ्रा साख्रि मोननांगौ। बे टपिकखौ लानानै फैदों आं। जानाखि ससियेल मिडियायाव गोबां सुबुंफ्रा बुङो, लिरनानै होयो दि आगोलनि बिटिसि एकर्डनि दारै बिएलटिफ्रा गोबां साख्रि मोन्दोंमोन, नाथाय बिटिआर एकर्डआव एक्स एनडिएफबिफ्रा साख्रि मानो मोनाखै, मानो होआखै होननानै गोबां सुबुंफ्रा बखि सोगासिनो दं। नाथाय बे बाथ्राया बिदि नङा। साख्रिखौ मोनगोन, जेरै रिहेबिलिटेसनखौ मोनदों। बे क्ल'जआ दङ, बिटिआर एकर्डआव क्ल'जआ दङ 9.2 नि 4 आव दङ। जानाखि बे क्ल'जआ इमप्लिमेन्ट जायो, अब्ला सरकारा बिसोरनो साख्रिखौ होगोन। नोंथांमोनहा नायनो हागोन 9.2 नि 4 आव दाख्लैसो जानाखि 4 लाख खरि जानाखि रिहेबिलिटेसननि मुङै फैसा होदों, बे जाबाय 9.2 नि 1 निनो इमप्लिमेन्ट जानाय दफा आरो। बिनि दारैसो बे रिहेबिलिटेसन माबाखौ होनाय जादों फैसाखौ। थिग बिदिनो साख्रिखौबो मोनगोन, जाहाथे बे 9.2 निनो 4 नि दफाया इमप्लिमेन्ट जायोब्ला। बेखायनो एक्स एनडिएफबिफ्राबो एसे गोसो गुदुं जानांसिगोन दि साख्रि मोननांगौनि थाखाय एसे थाबैनो बे दफाखौ मावफुंनायनि थाखाय बिटिसि सरकार, आसाम सरकार, मिरु सरकारखौ गोख्रैनो जरदार होनांसिगौ, जाहाथे एक्स एनडिएफबिफ्रा गावसिनि जिउ राहा सुंथानायाव मोजाङै मोजां जिउ राहा सुंथानायाव खुंफुंलांनो हायो। अबयसे बे दाख्लैनि मोननाय 4 लाख आरो साख्रियानो जा, बेफोर गासैबो समनि बायध'आवसो, दानाखि बोथोरनि थिननायावसो जानांगौ लागा जाबाय। जानाखि सिमाङानो बे नङामोन, जोंना बड'लेण्डसोमोन, आलादा रायजोसोमोन। अब्लाबो समनि थिननायाव बेफोरबायदि समाव सफैबाय, उफाय गैया होननाय बाथ्रा आरो। बेखायनो जायफोरा एलिजिबिलिटि दं, बिसोरो जयैनो आसाम सरकार, बिटिसि सरकार, मिरु सरकारखौ थाबैनो बे 9.2 4 क्ल'जखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय थाबैनो जांख्रिथाय बायदि मेम'रेन्डामफोर गथायनांगौ, आं बेखौनो आसा खालामो। आरो जायफोरा नायनो गोसो, बे 9.2 नि 4 आव मा लिरनाय दं, बेखौ दा स्क्रिनाव होनाय जागोन, नायनानै लानो हागोन। आच्छा, बेखिनियानोसै आंनि बुंनांगौ बाथ्राया। जायनाखि आंनि बे चेनेलखौ नायनानै मोजां नुबाय, बुजिबाय, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। अननानै प्लिज। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।